चिरां जिल्लानि खासिक'ट्रायाव थानाय गुदि आफाद बिबारजों बाथौ सिबियारि आफादा खुंगा 28थि खेराइ फुजा फोरबो खुंफुंदों। बोसोरफ्रोमबो खुंनाय बादिनो देग्लायबो 28थि खेराइ फुजा फोरबोखौ थांनाय 10 फेब्रुआरिनिफ्राय 13 फेब्रुआरिसिम सानब्रैनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंदों। गुदि आफाद बिबारजों बाथौ सिबियारि आफादा बे खेराइ फोरबोखौ क'क्राझार जिल्लायाव थानाय सिखना जाहारनि आइ भान्डारि एबा उल्थाफानि सेराव खुंफुंदों। मख'नो गोनांदि 28थि खेराइ फुजा फोरबो खुंनायजों लोब्बा लाखिनानै गोबां सिबियारिफोरखौ लोगोआव लाफानानै मुलुग गोजोननि थाखाय आर'ज खालामदों। बेजों लोगोसेनो आइ भान्डारि दैसानिफ्राय खाम जथा सिफुं दामनानै दै सान्थि बोखांदों। बेनि अनगायैबो माइ माइरंबो बोखाङो बे खेराइ फोरबोनि गेजेरजों। बे हाबाफारियावनो दाब दाब जिल्लानिफ्राय गोबां बिबारजों बाथौ सिबियारि बिथांमोनहा गाजा गोमजायै बाहागो लादों आरो बानजाय आफादजों लोगोसे गोबां सिबियारिफोरा बे खेराइ फोरबोनि गेजेरजों गावनि नखरजों लोगोसे बर' हारिनि खौसेथि आरो गोजोननि थाखाय आर'ज खालामो। नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंक, टेट बायदि सरकारि साख्रि मावनो गोसो दं नामा? एबा नोंथाङा बेफोर बायदि साख्रिनि थाखाय थियारि खालामगासिनो दं नामा? नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, एसएससि, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट बायदिनि आनजादखौ खनले होदोंब्लाबो जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, एसएससि, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट कम रिक्रुटमेन्ट आनजादनि थाखाय थियारि खालामगासिनो दङब्ला नोंथांनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां रादाब। लास्ट ईयर से कोचिंग स्टार्ट किया बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्जाम क्लियर हुआ। तो मेरा इस साल 3 एग्जाम का प्री क्लियर हुआ, सीएसएसएफ का प्री क्लियर हुआ, फिर आईपीएस पीओ का मेरा प्री क्लियर हुआ है और सीजीएल का भी मेरा प्री क्लियर हुआ है। तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ। क'क्राझार सहरनि आरएनबी रोड वार्ड नम्बर 6 साई बाबा मन्दिर एबा एयारटेल अफिसनि साखाथियाव दङ आईबीटी कचिं इनस्टिट्यूटआ। आईबीटी कचिं इनस्टिट्यूटआव बेंकिं, एसएससि, रेलवेज, डिफेन्स, टेट आरो गुबुन सरकारि साख्रिफोरनि आनजादनि कचिं होनाय जायो आरो बेनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दङ। आं नाजानाय मेन्सफोराव उइकफोर ओमफ्राय दा बाहायनायानो एसे थाबसिन जाबाय आरो बाहाय सीए क्लासबो जायो माने सामफ्राम कारेन्ट एफेयारफोर जानाय वाला मा जानाय जिअ मा जानाय बिदिखौ मोनगोन ओमफ्राय रिजनिंफोर इंग्लिश क्लास जाजोबो खाथियाव। मेरा क्वांट में एक्चुअली खराब था इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंट भी नहीं था। जब से मैंने ज्वाइन किया है तब से मैंने क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ। तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत। आईबीटी कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननायनि गोबां मुलाम्फाफोरखौ नोंथाङा मोननो हागोन, जेरै ल' कोर्स फीस, स्पेशली डेली करंट अफेयर्स क्लासेस, लाइफटाइम मेंबरशिप कार्ड, weekly 5 to 6 days classes, comprehensive study materials, regular online and offline mock test, Make My Exam app, flexible class timings, doubt clearing session। बेफोर गासै सुबिदाफोरखौ नोंथाङा आईबीटी कचिं इनस्टिट्यूटआव मोननो हागोन। अब्ला थाबैनो मुं थिसनदो। आबुङै मिथिनो थाखाय 9387277188 एबा 9101325849 आव सोलाद लानो हागोन।